बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारी। सासे आबादारिया अमा फिसिनायखौ फालांगि महरै लाना जाफुंसार जानो हादों। बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो जिब जुनारफोरखौ नखर नखर फिसिबोनानै जिउ खुंनायनि राहा महरै सोलिबोगासिनो दङ। दिनैनि समाव सोरखारनि साख्रि एबा मददखौ नेबाय थायालासे सासे सुबुङा गावनि नांथाब नाजानायजों अमा फिसिनायखौ फालांगि महरै लाना थांना थानायनि राहाखौ खालामना लानायजों लोगोसे गोबां लाख रां खामायनो हादों। बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्लानि जफादं हालामनि कटबारि गामिनि दैमालु देउरि। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला अमा फिसिनाय फार्मखौ 2018 मायथाइनिफ्राय मा 10 बुन्दि आरो मा 2 बुन्दा अमा लानानै जागायदोंमोन। बिथांनि फार्माव दायो गेदेर फिसा गासै 40थासो अमाफोर दङ होननानैबो फोरमायो। बिथाङा बोसोराव 120 थानिफ्राय 200सो अमा फिसिना मोननो हानायजों लोगोसे अमा फिसाफोरखौ 5,000 निफ्राय 6,000 रां लानानै फानहरनाय जायो होननानैबो फोरमायो। मख'जाथावदि दिनैनि समाव गोबां लाइमोनफोरा खामानि मोनैनि जेंनाजों मोगा-मोगि जानांबाय थानाय समावनो बिथांनि अमा फिसिनानै गावखौ जाफुंसार खालामनो हानाया जों बयनिबो थाखाय नोजोर बोथावना। लोगोसे बिथांनि फार्मनिफ्राय अमा फिसाखौ बायनानै लांनो गोसो दंब्ला 9101168214 जानबुं अनजिमायाव कल खालामनो थाखाय खावलायहरदों। मसलपुरनिफ्राय दिबाजिराम गयारी। खुलुमबाय, आं दिनै दंफैयो सासे आबादारिनि न'खराव। बिथांनि मुङा मा, जायगाया बहा, आङो नोंथांमोननो फोरमायनो सानाखै। आङो बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिना लागोन बिथाङा मा आबाद मावगासिनो दङ। आंनि मुङा आंनि मुङा जाहैबाय दैमालु देउरि। बे जायगानि मुङा बे जायगाया जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जफादं होननाय ओनसोल आरो बे जफादं ओनसोलनि कटबारि गामि आंनिया। बे गामियाव आङो थायो। नोंथाङा बे अमा फार्मखौ माब्लानिफ्राय मावनो लाजेनामोन? ओरैनो आङो बे अमा फार्मखौ फार्स्ट आं कनस्ट्राक्सननि स्टार्टिंआ आंनिया खामानिखौ आङो 2018 मायथाइयावनो स्टार्ट खालामदोंमोन। बेनिफ्राय आंनिया बे कनस्ट्राक्सन बानायनायाव बोसोरसे पुरा थांदो। बेनिफ्राय आङो एनिमेल्सफोरखौ 2019 मायथाइनि अक्ट'बर दानाव आङो पान्जाबनिफ्राय लाबोदों। नोंथाङा नोंथांनि फार्माव गिबि सोजेननायाव बेसेबांसो अमाफोरखौ सोजेनदोंमोन? आङो गिबियाव 10+2 ओरै होननानै बुङो जोंनि फार्मिं भाषायाव। बेयाव थारमाने 10 साव माने गिल्ट, बेनिफ्राय 2 बर, 10+2 बे 12टाखौ आं लाबोग्रोदोंमोन आरो। नोंथांनि जे फार्म, बे फार्मखौ बानायनो थाखाय नोंथाङा सोरखारनिफ्राय माबाफोर लन मोनजेनग्रोदोंमोन नामा? बिदिहाय आङो थिग बे अमा फार्मिंनि कारणे एक्सुवेलि सरकारनिफ्राय जेबो मोनाखै। अब्लाबो आङो मोनसे स्टिल फेब्रिकेसन होननायनिफ्राय मोनसे DIC लन लानाय जादों आरो आङो HDFC निफ्राय प्राइभेट लनबो मोनसे लादों। गतिके बे बिजनेस लन हिसाबै लादों, खिन्थु आङो बेखौ थारमाने अमा फिसिनो थाखाय बिदि नाम थांखिनानै लानाय जायाखै आरो। नोंथांनि जे फार्म, बेयाव फार्माव नोंथाङा हारसिं मावो ना सोरखौबा लादेरनानै नोंथाङा? बेवहाय थारमाने आङो खायसे खामानिफोरखौ हारसिं मावो, नाथाय जिथिया भेक्सिनेसन बा बेजि, आयरन बायदिसिना पिगलेटफोरखौ होनो गोनां जायो अब्ला आङो आंनि बिसिखौ सहायाव लायो आरो बिदि। नोंथाङा बे फार्माव दिनैसिम बेसेबांसो अमा लानानै खालामबाय दङ? दासान्दि आंनि बे 2 बोसोरनि रानिं, आंनि फार्मा 2 बोसोर जाबाय आरो बे 2 बोसोराव आंनि पिगलेटफोरा 100+ जायो मालाब्ला। बेनिफ्राय पिगलेटफोरखौ सल्ट आउट खालामनायनि उनाव आंनि थालांबाय थानाय जा थारमाने गोदोर एनिमेला आंनिया 40+ थाबाय थायो। ओमफ्राय माखासे पिगलेटफोरा बिदिनो आप डाउन जाबाय थायो। मालाबा आङो 60 पिगलेट्स मोनो, मालाबा 70 पिगलेट्स मोनो। नाथाय बे पिगलेट्सफोरखौ आं सेल आउट खालामना होबाय थायोथ' बिदि आरो। नोंथाङा बे अमा फिसिनायनि थाखाय बहाबाफोर ट्रेनिं लाजेनग्रोदोंमोन? आं बेखौ एट फार्स्ट एक्सुवेलि आङो इउटुबाव नायनानै माखासे गियान लाग्रोदों। बिनि उनावहाय आङो तेजपुराव जोंहा सार बिथां, नोंथाङा मिथिगौ जानांगौ बा गोबाङानो मिथिगौ, मनज कुमार बसुमतारी बिथाङा दा जोंनि आसामाव पिगमेन हिसाबै सिनायथि मोननाय आरो बिथांनिफ्रायनो आङो 27 बेट्सआव बिथांनिफ्राय आङो ट्रेनिं लादोंमोन। नोंथांनि बे फार्मा स्पेसियेलि ब्रिडिं पारपसाव ना? आंनिया बेयो आङो दासान्दि ब्रिडिं पारपसावनो आं बे फार्मखौ सालायबाय दङ। नाथाय आङो बेखौ उनावहाय जेतियानोखि जोंनि पिगलेट्सनि कास्टमारफोरा खमिगोन
अब्लाहाय आङो फेटेनिंथिबो बारलांनो सानदों आरो नोंथांनिफ्राय बे फार्माव दा बेसेबां बिमाफोर बा गासै बेसेबांसो अमाफोर दङ दा आंनियाव ओरैनो 40 प्लास दं केस्ट्रेटेड अमा माखासे दङ आरो आंनिया साव हिसाबै आं 12टा साव दङ आरो गिल्ड दङ आंनियाव 8टा बर दङ माथाम गतिके केस्ट्रेटेडजों लानानै बे 40 प्लास दं आरो दिनैसिम नोंथांनि जे फार्म नोंनि एक्सपिरियेन्सआव मासे अमा बिमाया बोसोरसेयाव बेसेबां फिसा होयो आरो खनसेयाव बेसेबांसो फिसा होयो फोरमायनो हागोन नामा आङो आंनि बे फार्मिं जि एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सआव आं जा मोनबाय बांसिन अमायानो 8निफ्राय 12 सिम होयो बे जा माने जेनुइन किन्तु आङो 16 सिम मोनबाय जायनोखि 16 पिगलेटबो होखांबाय आरो लवेस्टआ जाबाय 8 पिगलेट नोंथांनि फार्माव बोसोराव बेसेबांसो अमा फिसाफोर प्रडाक्सन नोंथाङा खालामनो हायो आङो दा जेनेरेलि 120-130 सिम आङो पार इयार पिगलेट्सफोर मोनबाय दं नोंथाङा बे अमा फिसाफोरखौ बहा फानहरनाय जायो एबा सोरबा नोंथांनिसिम जगाजग खालामनानै बे अमा फिसाफोरखौ लांफैयो नामा औ आङो बेखौ एक्सुवेलि जोंनि बे फार्मार जितु पिग फार्मार बेवहाय जोंहा मोननै मोनथामसो ग्रुपफोर दङ बे ग्रुपाव आङो खायसे आंनि पिगलेट्स एभेलेबेलफोरखौ आङो माने आपल'ड खालामनो हायो आरो आङो ससियेल मिडियायावबो माखासे बिदिनो हगारो गतिके बिदियाव एवारनेस गोनां खायसे गोदान फार्मारफोरा जोंजों जगाजग लायो जगाजग लानानै बिदिनो दा आङो बे 2 बोसोर आंनि फार्मिं एक्सपिरियेन्सआव आङो पिगलेट्स सेल आउट खालामनायाव खुनु उसुबिदा मोनथ'वाखै बरन्स आङो खायसे कास्टमारफोरखौ माने फिरायनासो हरनांगौ जादों आं पिगलेट्सखौ एभेलेबेल खालामनो हायाखै बिथांमोननो आङो जेरै पिगलेट्स बिथांमोना रिक्वायारमेन्ट होदो बेफोरबायदि आङो थारमाने फुलफिल खालामनो हायाखै आरो नोंथांनि फार्माव बबे जायगानिफ्राय अमा फिसाखौ लांनो फैयो ओरैनोथ' दासिम आंनिफ्राय ओजोंहाय क'क्राझार बङाइ सालबारि सिमला आरो जोंनि खाथि खाला जि बरमा मसलपुर बे एरियानिफ्राय फैबाय आरो धमधमा ओजोंहाय तेजपुरावबो आंनि पिगलेट्सआ माने मोनसे जायगायाव थांफिनबाय आरो बिदि गुवाहाटियावबो हरबाय आङो माखासे पिगलेट्स नोंथाङा बे अमा फिसाफोरखौ मासेयाव बेसेबां रां लानानै दिनैसिम दासान्दि आङो मासे पिगलेट्सआव माने बरानो जा मेल फेमेल आङो 6,000 6,000 आङो माबा सेल आउट खालामबायदों पार पिस नोंथाङा दिनैसिम बे बोसोरनैयाव नोंथाङा जे फार्म खालामनानै माबायदि नांदों आंथ' जोबोद एक्साइटिं मोनदों मोजां मोनदों बे खामानिखौ मावनानै लाइफ स्टक जिहेतु दिनैसिम आङो बे फार्माव जिमानखिनि गोसो होसारनानै आं खामानि मावदों बेयाव आंनि जिनि सायाव खोब सेटिसफाइ मोनदों गतिके आं सानो बे आंनि थाखाय बेस्ट फार्माव ओरैनो माबाफोर बेमार दिनैसिम नुजाथिदों नामा दासान्दि गसाइनि अननायाव आंनियाव बेफोरबायदि भाइरास जातीय बिदि फैथ'वाखै आरो फिसा फिसौ ओरैनो एनिमेल्सनि जेरै माने माननाय बा आथिं सानाय बा खिनाय जानाय बेफोर बिसोरनि कमन मोनसे डिजिज आरो बे कमन डिजिजखौ जों होबथानायनि थाखाय राहा माखासे दङ आरो बेखिनिखौ जोङो माखासे बिसोरनि माने मुलिफोरजों जोङो रद खालामो आरो नोंथाङा बोसोरफायाव बेसेबांसो इनकाम लाबोनो हादों बा मोननो दा आङो बोसोरसेनि इनकामखौ आं बिदियै सानो सर्ट माने डाइरेक्ट सानखान्थियैब्ला आङो 12टा बिमायाव आङो बोसोरसेनि गेजेराव हमनानै ला 10टा फिसाय गर हमोब्ला 12टायाव आङो 120टा फिसा मोननो हायो आरो बे 120टायाव आङो हमनानै ला 6,000 हारै फानोब्ला ओरैनो 6,60,000 रां जाहैयो गतिके बेखिनिखौ जों मोनो बे 6,60,000 रांनि गेजेराव जोंहा खायसे बिथांमोननि बिसोरनि जानाय दाना फिड जगान खालामनायाव माखासे 40% माने दानानि नामाव थाङो आरो
नोंथाङा बे अमानो जि जानाय दानाफोर बेखौ गाव खालामो ना गुबुननिफ्राय नोंथाङा बायनानै? बेखौ आङो मोननै सिजन बे आंनि 2 बोसोर एक्सपिरियेन्सआव आङो खेबनै जुखामनि खेथि मावबाय आरो बे जुखामनि खेथि मावनानै आङो माखासे लाब खालामनो हादों। नाथाय आङो मोनसे टार्न अभार थांनाय बा बोसोर मोनहास'नाय बिदि आङो जुखामखौ आमदानि खालामनो हायैनि थाखाय माखासे आङो माने कम्पानिनि फिडफोरखौ होनो गोनां जादों, जेरावनोखि माने पेलेट फिड फैयो आरो बेफोर खोब कस्टिबो जायो। अब्लाबो आं सानो बेयाव जोंहा लस जाया, मानो होनबा बिसोर पेलेट दानाफोराव बहुत माखासे माने एन्टिबाय'टिक इनग्रिडियेन्ट्सफोर होफानाय जायो, गतिके बेयाव माखासे बेमारनिफ्राय बारग'नो हायो आरो बेफोरखौ होयोब्ला। दिनैनि समाव गोबां बर' लाइमोनफ्रानो मोनसे बेकारनि जेंनाजों मोगा मोगि जानांबाय दं। बै बिथांमोनखौ नोंथाङा मा खालामनो सानो? आंथ' जोंनि बे ओनसोलनि बा जोंनि बिटिसि ओनसोलनि गासै जौमोनफोरखौ आङो खावलायनो सानो, मानो होनबा जोंहा गोदोनिफ्रायनो जोंनि बर' माहारिया अमा फिसिनानै सोलिबोनाय जोंहा मोनसे कालसारबो दंखायो। गतिके गोदोयै जोङो निजिनि न'नि गुन्दै आग्लायनायखौ जानायनि थाखायसो जों अमाखौ फिसियोमोन, नाथाय कमार्शियेल हिसाबै बेखौ माने आंगोना लायाखैमोन। गतिके दा जोङो समखौ नायनानै बेखौ कमार्शियेल लाइनाव लानानै थांनांसिगौ। गतिके गासै जोंनि बिटिसि ओनसोलाव सांग्रां जौमोनफोरा जुदि बे खामानिखौ मावनायाव माने गोसो होयोब्ला आं बिथांमोननि सायाव बहुत साबायखर थागोन। मानो होनब्ला आथिखालाव जोंनि जिउ राहा लामाखौ जुदि मोजां खालामनोबा सेल्फ एमप्लयमेन्टआव जुदि गोसो होयोब्ला बे बयनिसाय बेस्ट होननानै आं सानो आरो। नोंथांनि सेराव खायसे लाइमोनफोरा फिसिनायनि थाखाय एसे मदद बा सोलोंथाइ लानो फैब्ला नोंथाङा होनो हागोन ना हाया? थारैनो आङो होनो सानगोन, मानो होनब्ला आंनि बे 2 बोसोरनि एक्सपिरियेन्सआव आं जाखिनि रोंगौथि आङो आरजिदों, बेखिनि रोंगौथिखौ आङो गुबुन गोसो गुदुं जौमोननो आङो फोसावनायाव बा बिथांमोननो आङो फोरोंना होनायाव आंहा गोजोननाय मोनगोन, आं बेखौनो सानो। नोंथांनि फार्मनिफ्राय अमा फिसाफोर नांगौब्ला मा मोनसे मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनांगोन नोंथाङा बुंनानै होनो हागोन? बे आंनि मबाइल नाम्बारा जाबाय 910111682114 आरो बेखौ नोंथांमोना स्क्रिनावबो मोनगोन। बेयाव आंखौ कन्टेक्ट खालामोब्ला नोंथांमोना आर्लि बुकिंखौ खालामना लानो हागोन आरो। नोंथांनिसिम साबायखर थाबाय। खुलुमबाय। थारैनो दिनै बिथाङा अमा फिसिनायनि जोहै गावखौनो सुंथानो हानायजों लोगोसे न'खराव गासै गावनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ होगासिनो दङ। जोङो दिनैनि समाव गावखौनो बेकार होनबाय थायालासे जोङो जुदि बे बिथांनि बायदि जोङो खामानि मावनो आवगायलाङोबा निस्सय जोङो गावखौनो मोनसे थांनानै थानायनि लामाखौ मोनगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसि ओनसोला मोनसे जौगानाय ओनसोल हिसाबै महर मोनहैगोन। मसलपुरनिफ्राय आं